लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि क्लिपआव नुनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअ बानायनो लादों। स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअआव देखायगोन नोंथांमोना माबोरैहाय गावबा गावनि फट' एबा PDF फाइलाव गोरलैयैनो पासवार्ड दोननो हायो। अब्ला थुदो लोगोफोर भिडिअखौ जागायदोनसै। खुलुमबाय लोगोफोर, आं देबालु, नोंथांमोना नायगासिनो दङ बड'टेक आर'नाइ। अब्ला थुदो लोगोफोर भिडिअखौ जागायदोनसै। लोगोफोर बेनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो मोनसे एप्लिकेसन इनस्टल खालामनांगोन। बे एप्लिकेसननि मुङानो जाबाय इमेज टु PDF converter. बे एप्लिकेसन नोंथांमोना प्ले स्टराव मोनगोन, बेनिफ्राय नोंथांमोना इनस्टल खालामना लानो हागोन बा आं भिडिअनि डिसक्रिपसनाव बेनि एप्लिकेसननि लिंकखौ होगोन, नोंथांमोना बेनिफ्रायबो डाउनलड खालामनानै लानो हागोन। लोगोफोर एप्लिकेसनखौ इनस्टल खालामखांनायनि उनाव नोंथांमोना अपेन खालामब्ला बेवहाय पारमिसन बिगोन, बेखौ नोंथांमोना अन खालामनानै हो। अन खालामनानै होखांनायनि उनाव नोंथांमोना नै राइट साइडजों जाय गाहायाव नुनो मोन्दों प्लासनि आइकन, बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। बेयाव क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथांमोना माबेबा जा पिक्साराव नोंथांमोना पासवार्ड सेट खालामनो गोसो जादों बा दोननो लुबैयो, बे पिक्सारफोरखौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै दोननो हागोन। बेवहाय नोंथांमोना मोनसे बा बेनिख्रुइबो बांसिन पिक्सार सेलेक्ट खालामनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना नैबे कर्नार गोजौआवहाय नोंथांमोना डाननि अपसन नुनो मोन्दों, बेवहाय नोंथांमोना डानाव क्लिक खालामनानै हो। बेनि उनावहाय नोंथांमोना नैबे PDF नि सावगारियाव नोंथांमोना क्लिक खालामनानै बेवहाय क्लिक खालामनानैहाय नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय फाइलनि नामखौ नोंथांमोनखौ इन्टार खालामनांगोन। बेनि उनावहाय नोंथांमोना सेकेन्ड नाम्बाराव नुनो मोनगोन पासवार्ड प्रटेकसन, बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामना होयोब्ला नोंथांमोना गोसोनि पासवार्ड जायखिजाया सेट खालामनो हागोन बेवहाय। बेनि उनावहाय नोंथांमोना आरो गाहायाव नुनो मोनगोन पिक्सारनि कुवालिटिखौ नोंथांमोना ल', मिडियाम, हाइ बा नोंथांमोना चेन्ज खालामालासिनो दोननो हागोन। बेखौ सेलेक्ट खालामनायनि उनावहाय नोंथांमोना अकेआव क्लिक खालामनानै हो। अकेआव क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथांमोननि पिक्सारा बेवहाय सेभ जागोन आरो दसे सम प्रसेस लागोन। बेनि उनावहाय सेभ जानायनि उनावहाय नोंथांमोना बे पिक्सारखौ शेयारनि अपसन दं, बेवहाय नैबे शेयारनि अपसनाव क्लिक खालामनानै नोंथांमोना वाट्सएपनि गेजेरजों बा जेन्डारफोरनि गेजेरजोंबो बा ब्लुटुथफोरनि गेजेरजों नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामनो हागोन। बेबायदिनो पिक्सारखौ शेयार खालामखांनायनि उनावहाय नोंथांमोना पासवार्डखौ होनायनि उनावसो बे पिक्सारखौ अपेन खालामनो हागोन। स' लोगोफोरा नोंथांमोननो आंनि गुबुन मोनसे वाट्सएप नाम्बाराव नोंथांमोननो पिक्सारखौ सेन्ड खालामनानै देखायदों। सेन्ड खालामनाय बेवहाय नोंथांमोना नुदों। बेनिखायनो आंनि बे गुबुन मोनसे वाट्सएप नाम्बाराव पिक्सारा अलरेडि फैबाय। बे पिक्सारखौ आं डाउनलड खालामनानै अपेन खालामना देखायनि। नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों डाउनलड जानायखौ। बेनि उनावहाय डाउनलड जाखांनायनि उनावहाय आं अपेन खालामनो नागिरोब्ला बेवहाय पासवार्डखौ इन्टार खालामनांगोन, बेनि उनावसो आं अपेन खालामनो हागोन। आरो नोंथांनो जायखिजाया सुबुङानो हरोब्ला बिथाङाबो पासवार्ड इन्टार खालामनायनि उनावसो नोंथां बे पिक्सारखौ अपेन खालामनो हागोन। बेबायदिनो पिक्साराव नोंथांमोना पासवार्ड सेट खालामनो हागोन बा नोंथांनि PDF फाइलाव नोंथांमोना गोसोनि पासवार्डखौ सेट खालामनो हागोन। बेबायदिनो PDF फाइलाव गोरलैयैनो पासवार्डखौ सेट खालामनो हायो। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबोद मोजां मोनबाय जानांगौ। जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अन्नानै गासिनोबो शेयार खालामहर आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामफा साबस्क्राइब खालाम, लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो, जाहाथे बेबायदि भिडिअ मोनबाय थायो। अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानो। उननि भिडिअ लोगो मोनफिननो मिजिं लानानै दिनैनि थाखाय बाय बाय, गोजोन्थों। गसाइ नोंथांनि सानखौ जोबोद मोजाङै मोजां लाखिथों। जै बर' हारिनि जै।